khana 30 tarik September 2023 sini Tripura Motha Party ningai khana ADC area baragon tani bon eba strike sang terus emergency mohara saklaijak abonor gai sang tinol khumulung ni जों खुमुलुं निंगै जरा खुमुलुं नि गोबां मा सिक्ला रक 200 आरो सिक्ला दङ तैबो फाइजों गोबां मा जों तिनि अरनि सिमि जों खुमुलुं सिन्डिकेट सिमि जों मजागासिनि सिक्ला खुमुलुं एरिया नि सिक्ला रङ तैजों जों तिनि थाङि दङ आ बरमरा एबा खाथाय गथरो जों तिनि सिमा ते मरगनाय दा ने खा फुङासिम सिमि जों लामा कासुना नांगौ आबनर गै जों गोबां मा सिक्ला रक फाइजा सिनि मलदा खनानि जे स्ट्राइक जों साइमन एकदम दाबि एकदम उको ग्रेटर ट्रिपुरालेन्ड जों केरा टेबलनि बस्थाङाव तनै चिन टेबरा सारो इन्डिया सादि नों माने 76 जारनि थांगा फियाबा चिनि टेबरा सारन कपाल जों सोलाय जायगा गोबां मा बार जों जेबो दाबि बिसाव डिमान्ड बिसाव फियाबा जों फुल फिलिंया जों टेबरा सारन कपाल सोलाय जायगा फियाबा चिनि बिसास दङ चिनि टिम खाव चिनि एक बिसास दङ चिनि महाराज नि परति बुबाग्रानो पर बो जों चिनि गादा टेबरालेन चिनि दाबि बसो तुबिर फाइनाय जों थानसा जों युनिटी खुमुलुं एरिया नि सिक्लारो जों रेडि इंगाक बरमरा थाङै तिनि नि सिम जों आथे मरनाय यागलो खराब फुं 6 टा जिमि तारिख 6 टा जरा चिन महाराज निर्देश जे बन तम जे स्ट्राइक तम जों पालन खायनाय ताई चिनि मेसेज अपन तम सारा त्रिपुरा चिन जरा बिजय तयरो जतन फाइदि अब जे खान जे स्ट्राइक अब सत्य रमता पार्टी नि जिमिया सारा एडीसी एरिया जो त्रिपुरा तयरो एडीसी सारा त्रिपुरा तयरो जतन बागे दाबि किरा त्रिपुरालेन जो त्रिपुरा सारन कोइनाय खाना बन्न फाइ समर्थक खायनो बागै ताई अ बन्न खाना मानिनो बागै ताई जान जाम जे थाङो बन्न थाङै हेल्प खायनो बागै ताई सिन तिरमथा पार्टीनो फाइ समर्थक खायनो बागै अमु तिरमथा पार्टीनि बागै जिमिया सिन त्रिपुरा सानि हामग्रानि बागै दाबि नै जों खान जे स्ट्राइक अमसिक साबिनो हामबाय